mabai narok tini phai sokai biman bagai जों IPFT and its allied organization IWFT youth IPFT oke obani तरफ থেকে आटिसा नरकना पाइप्लाया हामबाय नरक पुला आं परिचय दिलुबानो दिनै जतने आं बाइसिं गतंगो IWFT ने आदब दिनै बरंगनां रेनका नेटवर्कमा आंनि गाना सुजाक दङ दिनै IPFT पार्टी ने AGS एसिस्टेंट जनरल सेक्रेटारि काम ऑफिस सेक्रेटारि बरंगनां बुद्ध देव बर्मा आंनि गाना दङ youth IPFT ने नरेंद्र देव बर्मा जों दासिमबो दिनै AGS नि कक्टै सिगांफोराव खोनाखा 23 तारिख अगस्त 2023 दिल्ली जंतर मंतर जों थां दङ प्रत्येक बोसोरनिहायनो दाख्लैबो मूलत स्टेटहुड डे टिप्रालेन स्टेटहुड डिमांड डे नो पालायना बागैनो जों दिल्ली जंतर मंतर 23 तारिख अगस्त 2023 सिटिं डेमनस्ट्रेशन नि बिसिंथै टिप्रालेन स्टेटहुड डिमांड डे नि पालायमानि बिसिंथै जोंनि एडिसि एलाकानो तै टिप्रालेन डिमांड खालायनानै बागै जोंहा जागा सिटिं डेमनस्ट्रेशन खालायदों आ प्रोग्राम बिथांनो साख्लायना बागैनो मूलत दिनै जों नरकनो मा कहखा नरक फायसकायमा बागै पाइपलाया हामबाय फाइनाय 23 तारिख अगस्त 2023 सालो न्यू दिल्ली जंतर मंतर टिप्रालेन डिमांड नोटुयै IPFT एंड बिनि एलाइड अर्गानाइजेशन कथालायै सिटिं डेमनस्ट्रेशन खालायनाय मूलत ओ सिटिं डेमनस्ट्रेशन नि बिसिंथैनो जों प्रत्येक 23 तारिख अगस्त आगि त्रिपुरायावबो पालायो ताबो पालायो जों जतन साइमानो 23 तारिख अगस्त खा त्रिपुरायाव 1984 सनो 6 सिडिल ताबुक जे तिथि एडिसि मानमानि साल ओंखाय ओ तिथि एडिसि न बेस खालाय जेहेतु जों टिप्रालेन सानै जमानिबा ओ सालनो न जों एडिसि न तिथि एडिसि न टिप्रालेन स्टेटहुड खालायना नांनाय नै जेनि डिमांड दमानि बागै ओ एडिसि मानमानि जे साल 23 तारिख अगस्त 2023 न जों टिप्रालेन स्टेटहुड डिमांड डे अथवा दाबि दिवस हिसाबै जों पाललाय फैयो अनेक समय जों दिल्लीयाव थाङै पालायो ओंखाय अनेक समय जों त्रिपुरा राज्योआवबो पालायो ओंखाय जों नरगु साइमानो 2009 नि सिमि IPFT ताइ बिनि ब्रादारहुड अर्गानाइजेशन बेबाक मेलिवै 2009 नि सिमि टिप्रालेन डिमांड खालायो जों जंतर मंतर अनेक समय हांगार स्ट्राइक खालायखा बुझाबो खागो एरपरे सिटिं डेमनस्ट्रेशन खालायखा प्रत्येक बोसोरनि प्रोग्राम निहाय दाख्लैबो 2023 नि जे 23 तारिख अगस्त जों सिटिं डेमनस्ट्रेशन नि बिसिंथै चिनि टिप्रालेन एडिसि एरियानो तुयै भारतनि संविधाननि आर्टिकल 2 एवं 3 धारा अनुसारे एडिसि एलाकानो टिप्रालेन राज्य गठन खायना निंथुन और डिमांडनि पासापासि जों टिप्रालेन स्टेटहुड डिमांड डेबो जंतर मंतरनो पालायनाय ओ कखनो साख्लायना बागैनो मूलत जोंथिनि प्रेस मिट खालायो किताबो सिनि प्रोग्राम बिथां प्रस्तुत जों 17 तारिख अर्थात खाना 17 तारिख अगस्त 2023 दिल्ली रवाना लायनाय प्रोग्राम बिथां पाठ्य बिखाखौ साख्लायनाय ताबो सुखजरा जों 150 जना ताकलाय कम न 150 जना थांगि जों सिटिं डेमनस्ट्रेशन खालायनानै टारगेट दंमानि ताबो जरा सिनि पार्टिसिपेंट नि टिकेट बुक खालायजाखा 180 जन अलरेडी टिकेट बुक का नरमनि प्रेस मीट नि बिसिंथै आं साख्लायनायनि मुचुंगो सिनि बर' रखनो विशेष करे जारा दिल्लीयाव थांनाय सिनि आदम संरखनो जे आगि बाक्सा कुमारघाट बा बाक्सा अन्य जागायाव ट्रेन कालायखा
ताकले अब हाइके कालायाव डायरेक्ट जतनो बादारघाट रेलवे स्टेशन फाइ सफैबायनाय ओ जायगानि हयतोना एकसंगे थांसा खालायो जों दिल्लीनि डायरेक्ट निउ दिल्ली उद्देश्य रवनारिनाय तामनि हिंके जों त्रिपुरा सुंदरी ट्रेन बै थां दङ आबो जत जायगा बाथा गैया बन बागैनि आपनि कुनु जाते प्रब्लेम तां थुन हुनिनो डायरेक्ट जों बादारघाट रेलवे स्टेशन থেকে थांसा खालायो कालाय थांलायनाय जों सिदिन डेमनस्ट्रेशननि बिसिंथि प्राइम मिनिस्टार ऑफ इंडिया the होम मिनिस्टार ऑफ इंडिया नो जों मेमोरेंडम रि सबमिट खालायनाय तायवैसा मेमोरेंडम सामनानि बागै दायित्व रिजाखा आनि उपरनो बरम गोनां स्वपन देबबर्मा जनरल सेक्रेटारि आईपीएफटी एके बरम गोनां एडवोकेट अमित देबबर्मा ट्रेजारार आईपीएफटी नो दायित्व रिजाखा ट्रेन टिकेट ताई जे जाबतीय थांनानि बागै जे नांमानि जा खरच थरच सब किछु जदि कम्युनिकेशन खायना नांखांके नर जतन सिनि ट्रेजारार एडवोकेट अमित देबबर्मा बा कम्युनिकेशन खालायलायदि एके चिनी सिटिन डेमनस्ट्रेशन दिल्ली जंतर मंतर सिटिन डेमनस्ट्रेशन चिनी जे नेशनल फेडरेशन ऑफ न्यू स्टेट ने जरा जरा स्टेट कताल सामनाय रखनि कायसा कमिटि दङ सारा भारतबर्षआव विशेष करे नॉर्थ ईस्ट नि आबोनि जे प्रेसिडेंट ऑर्गेनाइजेशन नि प्रेसिडेंट ओ जागा आईपीएफटी को कायसा नांकुपमा इम्पोर्टेंट कायसा ऑर्गेनाइजेशन जेता नेशनल फेडरेशन ऑफ न्यू स्टेट नि कायसा मेंबर जों सिटिन चिनी दिल्ली नि सिटिन डेमनस्ट्रेशन नेशनल फेडरेशन ऑफ न्यू स्टेट नि प्रेसिडेंट बरम गोनां मनीष तामां जीनो जों आरो चीफ गेस्ट हिसाबै इनभाइट खालायखा पासापासि नेशनल फेडरेशन ऑफ न्यू स्टेट नि अन्यान्य जारा लिडार बरफ दंनाय बनो बरफनि इनभाइटेशननि दायित्व सिनि अनारेबल मिनिस्टार शुक्लाचरण जमातिया बिथांनि दायित्व जा सरि शुक्लाचरण नुवातियानि ऊपर दायित्व रिजा एके ओवरऑल जे चिनी जरा पार्टिसिपेंट दिल्ली आगरतला बादारघाट रेलवे स्टेशन होते न्यू दिल्ली जे स्टेशन आरो थांगी नखरिनाय बरफनो नायकानि खालायना बागै टोटेल दायित्व जे खरंनैनो दायित्व रिजाखा सुपारभाइज खालायना बागै बरफ थाखाय बरम गोनां सिंधु चंद्र जमातिया एक्स एमएलए वाइस प्रेसिडेंट आईपीएफटी एंड बरम गोनां प्रशांत देबबर्मा एक्स एमएलए वाइस प्रेसिडेंट आईपीएफटी जरा पार्टिसिपेंट जरा दिल्ली थांनाय बरफनो कयनाय जदि कोनो प्रॉब्लेम कोनो एक समस्या तैयारी के बरफ खरंनिफ्राय नर कम्युनिकेशन खालायदि जे ए दिल्ली नि जे प्रोग्राम नो नायथक खालाय किसानानि बागै कायसा सब कमिटि खाजाक्का जे दा बरफनो चिनी पार्टिसिपेंट नो नायकानि खालायलाङै थानाय बरफनि बिसिङाव दङ टीम लीडर सुनील देबबर्मा असिस्टेंट जनरल सेक्रेटरी आईपीएफटी टीम लीडर एडवोकेट अमित देबबर्मा ट्रेजरर आईपीएफटी टीम लीडर जसोदा रानी जमातिया प्रेसिडेंट आईडब्ल्यूएफटी टीम लीडर विकास देबबर्मा प्रेसिडेंट यूथ आईपीएफटी टीम लीडर मान्य सिंह जमातिया जनरल सेक्रेटरी यूथ आईपीएफटी टीम लीडर रवि देबबर्मा असिस्टेंट सेक्रेटरी रवि देबबर्मा सेक्रेटरी कुमुलुंग डिविजन आईपीएफटी टीम लीडर तरुण देबबर्मा प्रेसिडेंट IMWU तैकेशा टीम लीडर प्रदीप देबबर्मा AGS यूथ आईपीएफटी बरफ मूलत पूरा जे जरा चिनी पार्टिसिपेंट ट्रेन थांनाय साबन कोनो प्रॉब्लेम दा बिथि बुराय सामदाना केबल मुजात बेबाक न नायकानि खालायनानै बागै आष्टजन टीम लीडरनि ऊपर दायित्व रिजाखा ओवरऑल बरंनि ऊपर दङ चिनी बरं गोनां सिंधु चंद्र जमातिया बाय बरं गोनां प्रशांत देबबर्मा खरंनै एक्स एमएलए बरफनो बरंनि नेतृत्वनो दाख्लैनि जों दिल्ली अभियानाव जों थाङै दङ आं प्रोग्राम बुटां शर्ट खै सानाय विशेष करे चिनी जरा पार्टिसिपेंट सारा त्रिपुरा गोबां जागानि जे फाइनाल सोखांबारिया बरफ साइमान मान थांनानै बागै नारनि प्रेस मिटनि बिसिंथि आं बरफनो साहरनानै मुचुंगो जे चिनी जे प्रोग्राम
17 তারিখ অগাস্ট 2023 সময় যতন বাদারঘাট রেলওয়ে স্টেশনে ফাইসफैबायदि চিনি ট্রেন চেংনাই ও জায়গাनि रवाना दिनै 3টা সময় কারণ 12টা সময় ফাইগাंखे बाक्सा जारा बक्सिं जाकिजा रां खरसानि बागै बरक जारा रिमाइयाखौ बरक बहा दिनो रिबुइ माननाय एके गोबां लिस्ट आइ कार्डनि जे बुमुंरक फिलाप खालामनाय बेपार दङ बनि बागै किसा एडभान्स जतन फाइजा देखिनो सुन 12टा समय बरनो फाइ सफैनायनि बागै साजाक्का किसा रेस्ट नाय टिफिन खायै 3टा समय त्रिपुरा सुंदरी ट्रेन बाय आगरतलानि रवाना दिनै लास्ट स्टेशन न्यू दिल्ली स्टेशन रेलवे स्टेशन रेलवे आयं न्यू दिल्ली रेलवे स्टेशन होते बर आयंग बास बाय सिनि आसल जे जागा जंतर मंतर थांलायनाय अबाके मुदन्त प्रोग्राम एके अबनो सिनि जे साख्लायनानै आरनि बिसिं अबनो मोटामुटी प्रोग्राम आं साख्लायनाय मुसंका एके ताबुक जदि किछु कारजागो बा किछु कक्सना मुसंकांके जों मारन बागै जरायका सारा जगावले सान मुंता तंनाय सिनि एकटानो डिमान्ड आबो जों जतन साइमानो आईपीएफ तिनि मूल दाबि टिप्रालेन डिमान्ड टिप्रालेन न सानि न सं सिटिन डेमोन्स्ट्रेशन जेहेतु टिप्रालेन दाबि दिवस हिसाबै जों पालायखाय दङ एके आबोनो सिनि मेइन दाबि सिनि एकटानो दाबि आरो एरपरे जों जेफ्रो होम मिनिस्टार बाय बा सिनि प्राइम मिनिस्टार बाय जेफ्रो मालायखांखे जों सानाय जे टिप्रालेन दाबि रिनानो बेस खालायनो जोंरो बीजेपी बाय 2018 एलायंस का आबोनो नायतानि खालायनाय बागै बर कक रिबुनो मडेलिटी कमिटी बो खाका ताबो आबोनि रिपोर्ट जों नासिङै दं आबो ब पर्याय दं बफोर जोंनो रिनाय सिनि बागै बिबेचना खालायनाय आ बेपारावनो जों सालायफैनाय